जोङो बन लायनो थांदोंमोन ओमफ्राय बन लायनो थांनायाव मिरिफ्राव फैबाय आरो ना मिरिफ्राव फैनानै जोंखौ बन लानाङा नोंसोर इनिफ्राय गिदिंलांबाय इदि होननायलाय जोङो गिदिंबोफिनबाय आरो ओमफ्राय गिदिंबोफिननायाव जों इदिनो लासै लासै फैगासिनोमोन ओमफ्राय इसोर बबे जायगानिफ्राय ओंखारना जोंखौ बे आवथेना बुखो जों बेखौ मिथिया आरो बुग्राफ्रा बे बड'थिनि मिरि मानसि बन लायनो थांदोंमोन जोङो नैबे जोंनि हाजोआवनो साबैसे मानसि दंमोन साबैसे दंमोन जों साथाम साथामखौ बुना हरदों साथामखौ बुना हरदों बेखौ सिखाजों ओरै गोदोनायाव सिखा लगादों एसे बौदों आरो बौनायालाय ओमफ्राय आंखौ इयाव सिखाजों इयाव देदों लावथि गिदिर मानि थाखाय बुदों होनना सानदों जोंखौ आबरफोरनि माबा होननानै जोंखौ सियादि होननानै बुदों आरो बिसोरना अरुणाचलजों माबा जेंना जादों नामा अरुणाचलजों इसोरो लामानि जेंना जागासिनो आरो जानायालाय नोंसोरनाथ' जेबो दाय गैया जोंनि जेबो दाय गैया बिसोर बन दाननानै जाग्रासो बन दाननानै जाग्रासो जों न'आव बन गैया होनना जों बन लायनो थांदोंमोन आरो सोर साबेसे दं होनदोंमोन जों साथाम बेनोसै बुजानाया माने जों मासिगाव होननायाव माने दै थिंखियाव खामानि मावनो होननानै जोंखौ लेबार लाबोदोंमोन आरोना बबेनि मानसिया बबे जायगायाव माने जोंनाथ' गामिया गबिन्दपुर ओमफ्राय दा खामानि मावनो लाबोनाया मासिगाव होननायाव आरोना मासिगाव दै थिंखि बानायनो होनना लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय जों जास्ट फैनानै आधा घन्टासोल' जादोंमोन आरोना केम्पआव थांनानै ओमफ्राय बिनि दसे उनावनो बिसोरो दाउ होनाय बायदि फैनानै एकदमबारे ओरैबायदि बुला बुसि खालामफैबायना ओमफ्राय बिदि फैनानै आरोना मानसिफोरखौ खोथाखौनो बुंनो होआ माने फंनै फंथाम बुबाय बिसोरोथ' माबा आसामनियानो गोजा जेनेबा मिरि मानसिफोर गोजा आरो गासिबो मिरि गोजा बुनो साननाया माने बिसिनि लामानि थाखाय जेनेबा लुनाय बायदि मोनखो नामा ना माखो जायखिजाया बिनि खारनाव बुनाय बायदि जोंखौ माने बुबाय आरोना इसोर बर'फोर गोजा नामा जोंना बर' गोजायानो साब्रैबो दस्रा हारि गैयामोन गावसोर मा खावलायनो नागिरदों दा मा खावलायनो माने बिदिनो जेनेबा पुलिसनि माबा मोनसे लानांगौ परामर्ख माबानांगौ आफादफ्राथ' दा सिदान्थ' जेनेबा बिदिनो माबानांगौ आयेननि मथे माबानांगौ बेखौ माबादों आरोना आच्छा बेयाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे गगामुग 2 नं पाहारपुर होननाय गामि एकदम बृहत माने अरुणाचलजों नांजाबना दङ बे गामिया बे सिमाया बेयाव गोबां सिगांनिफ्राय जोङो एसे खोनादों अब्लाबो जोङो बेबायदि जोङो आफादनि जानानै जोङो सिगां नायदिंफैयाखैमोन आरो सिङाव जाबाय थादों होननानै जों खोनादोंमोन अब्लाबो जोङो आफादारि हिसाबै जों बुजिनाय गैयामोन मोनथियाखैमोन खिन्थु मैयानि जिथु मोनसे जाथाय जानाय बेयाव नैबे 2 नं पाहारपुर गामिनि सानैसो जा हाजिरा मावनायनि जाग्रा माने बन लायनानै जाग्रा बन जायाव सानसे मावाबानो बिसोरो माने उदैखौ सुफुंनो हाया बेबायदि मानसिखौ माने मैया माने बिराद माने हाजोनिफ्राय बन लाबोबाय लायनो थांनायावनो सानैसो माने बैसांफोरा गावसोर माने एसे नांलाय खमलाय बा माबा मोनसे बाथ्रा बुंनानै बा बनखौ लाबोनो होआखै बे लाबोनो होयियाव बिथांमोनाबो बनखौ लाबोआखैमोन लाबोयियावबो माने बिथांमोना मा सानखो माने बिथांमोनखौ सोरखौबा सिखाजों माने गोदनायाव फाथिदों बा सोरखौबा सिखाजोंबो देदोंनो आरो सोरबा गिदिर गन लानानै बुदों जों बुजियाखै जों बिथांमोनजों जोङो डिस्ट्रिक्ट टिमखौबो जोङो सावरायलायदोंमोन सावरायनायाव बिथांमोनाबो जोंखौ इसेबां माने एक्सन लायाखै बिथांमोना माने नोंसोरो मा राहा लानो हायो आफादारि हिसाबै बेखौ लानो थिननायलाय जोङो दिनै गगामुग दख'रानि बर' फरायसा आफादनि जानानै आरो जोङो ओनसोलनि बेयाव गासै माहारियारि दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे 2 नं पाहारपुर गामियाव जोङो खौरां लानो फैदों आरो जोङो जायबा दुखि बुनानै हरजाग्रा बिथांमोननिफ्राय जोङो सोंनानै मोनो जे बिथांमोना गावसिनाव जेबो दाय गैयामोन दाय गैयियाव जों माने जास्ट माने बन लायनो थांनायावसो माने जोंखौ मा सानखोथाय माने बुनानै हरदों होननानै बुंदों आरो बेल' नङा जायबा माने साखाथियावनो आरो जोंनाव NSPC होननाय मोनसे प्रजेक्ट दङ बेयाव जाय मानसिफ्रा माने हाजिरा मावग्रा बे हाजिरा मावनो थांनायखौबो बिथांमोना माने बाइकखौ हमथानानै माने सोरखौबा हुमखि होदों सोरखौबा फंनैसो बेयावबो बुनानै हरदों होननानै जोङो मोनथिदों आरो दा बेनि थाखाय जोङो गासै आफादा मोनसे जोङो सावरायलायदों रायजोफोरजों जोङो सावरायलायदों बिनि माबायै जों मा एक्सन लानो हायो जों बेखौ दायो रायजोजों सावरायलायनाय जादों आरो बुदोंबा मानि थाखाय बुदों मानोबा सिमानि मोनसे बेहाय जेंनाबो मोनसे नुनो मोनदों बिनि थाखायनो बर'फ्रा मानो टारगेट जानांगौ गोनां जादों बेयावथ' जोङो खोनानाय बायदिब्ला बेयाव मोनसे राजगरनि मोनसे लामा बानायबाय थादों बेयाव फ्राय माने बेयाव जोंनि बैसां एरियानि माखासे हा हुफ्रा गोलैयो होननानै बेखौ बुंबाय थादों आरो माखासे आदिफोरनिबो गोलैयो होननानै बुंदों खिन्थु बेयाव जोङो एसे सिगां बावैसो जोङो एसे सिङाव हाबना नायदोंमोन आरो बैसांफ्राबो टिम बेखेनि जानानै बा बैसांफोरा गावसोरनि गामिनि जानानै जोंनोबो आफादारि हिसाबै लाइजाम होदोंमोन बै लाइजाम होनायावबो माने गावसोरनि हंगदनफ्रानो माने इसेबां माने पारफेक्टलि माने माबाखौ खामानिफोरखौ मावैखाय माने जोंबो इयाव एसे आद्रायना थानाय बायदि जादोंमोन आरो दा
दा जाहोना नैबे लामानिफ्रायबो माखासे बुस्थुफ्रा जादों नामा बा लामायाव हाजिरा मावनायनिफ्रायनो